खामानि मावजोबोमोन आरो सासे कामान्डारखौ जोंनिया बिराद मानियोमोन थैनानै थांब्लाबो रुंसारि जाबाबो मानियो बेनो जाबाय जोंहा अलित बर' सार बोराय सार होनोमोन आरो आन्चलिक पर्यायाव मारि खाथारोमोन मोनसे समावथ' आन्चलिक पर्यायल' नङा थाङै थाङै नलबारि डिस्ट्रिक्टआवनो बिथाङा खामान होयोब्ला बिथाङा बेलेगा आधा घन्टा लेटआव सहैगोन अलितनि साननाया ओरैबायदि थारमोन बिराद रग' रग' साननो हायोमोन बुंनो हायोमोन गुबुना मिनिनो ओंखारबो बे मिनियालासे बुंबाय थानो हायोमोन स्टेजखौ बे स्टेजखौ बनाया माने सिङाव जिगाब बजोबदों जिगाब बनानै तिरपाल सोंदों थांनानै बोरैबा सम्बिर देउरिया बेखौ नोजोर खालामो चिफ मिनिस्टारा बेयाव जयोब्ला बेलेग मोजां सिट होब्लाबो बेथ' ख्रेब ख्रेब मोनबाय आगोल थाव ख्रेब माबाया जिगाबाथ' सम्बिर साख्रि नंगौ थांनो मा मोनसे खालामदों लोगो लोगो तुलि लाबोनानै बेयाव बजबनायसै माने अलित दालिखौ बे सम्बिर देउरिया मानिहोदों आरो मोनसे जाथाय जालायबाय मानिनाया माने अलित बर'जों जाय मानसिया रायजानो मोनदों उनि माखाया दे जुने गाली खाबो पारिছে अलित बर' माने एक्स एमएलए धन्य বুলি মানে আমাৰ পৰিমাখা তেনেকুৱা আছে এনে ব্যক্তিত্বৰ মানুহ মানে दुलाराय बर' फरायसा आफादनि बै कनफारेन्सआवनो माबा मोनसे अजित बर' मास्टार आरो सोरबा साब्रैसोखौ डिक्टेसन होबाय हादों डिक्टेसन होबाय हानाय समावनो इलेक्ट्रिक पस्टआ बर' छात्र सम्मेलननि एकथुनायाव बर' लिटारेरि क्लाबनि एकथुनायावनो बे बर' थुनलाइ आफादखौ दानायनि समसिम बियो सफैयो दा बेखायनो जों बे बर' थुनलाइ आफादखौ अराय गोसोखांनांगोन आरो बै समनि स्पिरिटजोंनो जोङो फैनानै इयुनसिम हारिनि गेजेराव थुनलाइ दिनै हायार सेकेन्डारि खोलोबसिम जोंनि बिजोंजोंनो जोङो फरायनो हानाय जाबाय बेनि अनगायैबो जोङो गुबुन बादायारि आनजाद जोंनि खौसेथि जोंनि रावखौ मोजां मोननाय जोंनि थुनलाइखौ अनसायनाय बे देरसिनथिखौ बे जावरिखांनायखौ बे स्पिरिटखौ जों फोरमायनो नांगोन दा बेखायनो जों दिनैनि बायदि जुथुम्माया खोब मेहेरगोनां जुथुम्मा बेबायदि जुथुम्मानि जोहैसो जोङो हारिखौ दैदेनलांनो हागोन फोजाखांनो हागोन आरो जोङो जोंनि रावखौ अनसायनांगोन जायफोरा